বিটিআরর চেহারা সলনি কৰি দিম উদালগুৰি চেহাৰা সলনি কৰি দিম बिटिसिनि बारग' CEM मानगोनां प्रमद बर' बिथांनि बुंनाय बाथ्रा आपकामिं 2030 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों UPPL पार्टिया एबसुलुट मेजरिटि सिट्स देरहासार खालामनानै बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ फिन रुलिं खालामनो थांगासिनो दङ। बे बाथ्रानि सायाव मानगोनां रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट शेयार खालामहरनो दाबाव। फिन खनसेबाव साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोनखौ खुलुमनायजों लोगोसे आंनि नैबे गोदान भिडिअआव बरायना लाग्रोनाय जाबाय। जों बयबो मिथिगौ 2027 जानुवारियाव बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन आरो बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों एनडिबिनि A to Z गासैबो जेंना जेथोफोरखौ सुस्रांना लाबोनायनि बा सुस्रांना होनायनि थांखिजों बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन। बिटिआर पिस एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय एनडिबिनि हालोदा माबायदि एनडिबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारा दिनैसिमबो बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहायबो जोबथेसालियाव थानो गोनां जानानै फैदों। बेनि आन्दोनि माखासे डार्टी ब्लाडी पलिटिकल इश्यूसफोरा मा आरो बै माखासे डार्टी ब्लाडी पलिटिकल इश्यूसफोरजों बर'नि सोर साबैसे लिडार्स दैदेनगिरिफोरा इनभल्व जानानै दङ। जों बर' माहारिनि सिनस्रि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानाव थानानै बर'नि ओरैबायदि माखासे सानैसो लिमिटेड लिडार्स दैदेनगिरिफोर दङ जाय माखासे सानैसो लिडार्स दैदेनगिरिफ्रा गोथार माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानाव थानानै सिं आन्दो जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव गावसोरनि पलिटिकेल केरियारनि जायगाखौ एवस्रांबोबाय थाखादों आरो माखासे सानैसो लिडारखौ बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि पलिटिकेलनि आयनायाव जों रोखा आबुं महरबो नुनो मोनबाय। दा साननो गोनां बाथ्राया बेसो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानाव थानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार सानस्रि सोदोमस्रिखौ सिगाङाव दोननानै जायफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा गावबागाव पार्सनेल व्यक्तिगत पार्सनेल बेनिफिट्सनि थाखाय आन्दो सिरि सिखावै रावबो उदिस मोनालासे पलिटिक्सनि खामानियाव इनभल्भ थाबोबाय थादों पलिटिक्सजों सोमोन्दो लाखिबोबाय थादों। बै माखासे लिडार्स दैदेनगिरिफोरनि दैदेननाय समाव बर' माहारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेटेड बड'लेण्ड मुभमेन्ट डिमान्ड खालामनाया जास्ट फर मोनसे ड्रामासोमोन। जाय मोनसे ड्रामायाव बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोना नंथारगौ साननानै थै-थां बाहागो लानानै पुलिसफोरजों बुग्लुंजादों आर्मि CRPजों होसोग्लुंजादोंमोन। नाथाय बेराफारसेथिं बै माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा दैदेनगिरिफ्रा आन्दोयै गावबा गावनि पलिटिकेल केरियारनि जायगाखौसो एवस्रांबोबाय थादों। गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन बर' हारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेटेड बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाया जाबोनो हमदों। थिग बेफोरबायदिनो बेराफारसेथिं दिल्लीयाव थांनानै सेपारेटेड बड'लेण्डनि जेंनाखौ लानानै सावरायहैनाय माखासे नुथायखौबो जोङो बांसिननिफ्राय बांसिन जाबोबाय थानायखौ नुनो मोनदों। नाथाय गासैबो बेफोर ड्रामासोमोन। एसेबांथो जुदि सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जोंनि बड'लेण्ड सेपारेटेडनि जेंनाखौ लानानै सावरायदोंमोनब्ला माबा मोनसे जों सलुसननि फिथाइखौ मोननो हागौमोन। नाथाय रायजो राजाफोरखौ बड'लेण्डनि जेंनाखौ लानानै सावरायनो थांनाय बै माखासे बाथ्राखौ दिन्थिनानै बुंनानै थगायनाय बै माखासे बाथ्राफोरखौ फैबाय थानाय समाव बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजा आफा बिदा फंबायमोना फोरमान मोननो थांगासिनो दङ। जों बर'नि ओरैबायदि सासे लिडार दैदेनगिरि जाय लिडार दैदेनगिरिया गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेटेड बड'लेण्ड मुभमेन्टनि बिखायाव गसंनानै MLA MP जानो थाखाय बिटिसिनि चिफ EM जानो थाखाय सोमावसाराखै रावनिबो गादिखौ सोरनिबा गादिखौ सेनो थाखाय सोमावसाराखै बड'लेण्ड सेपारेटेड जायागौमानि सोमावसारलांबाय थागोन। बेबायदि लिडारा थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों हाखु दाखु बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव आगान होफैनाय बेराफारसेथिं बिसोरनि गोबां रोखोमनि गोबां माखासे ड्रामा आरो मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव आगान होफैनाय लोगो लोगोनो
माबायदि रोखोमनि बाथ्रा बुंदोंमोन बे बाथ्राखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोना गोसोआव दङ। गावसोरनि गांनाय उखैनाया मोनहास'आ जानाय समाव गावसोरनि जोबथा समा सफैनाय समाव बर'नि माबा मोनसे इम्पर्टेन्ट इस्युखौ लानानै बाथ्रा बुंनायनि आन्दोआवबो मोनसे पलिटिकेल गेम दङ। बैसोरनि गावसोरनि जोबथा समाव बुंनाय बै माखासे बाथ्राफोरखौ लानानै जोंहा गोजोमनांगौनि खुसि जानांगौनि आखाइ खबनांगौनि जेबो गोनांथि गैया। दा बुंनो गोनां गुबै टपिक्सआ नैबेसो। दा जायफोर सुबुंफोरा बिपिएफ पार्टीनि सापर्टिं रलाव थानानै 2020 मायथाइसिमहालागै ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंदोंमोन आरो 2020 मायथाइनिफ्राय बिपिएफ पार्टीया बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो हायैनिफ्राय बिपिएफ पार्टीखौ एंगारनानै मायबा खनायाव उन्दुसिनानै थादोंमोन। जानो हागौ बैसोर सुबुंफोरा सानदों जे 2020 मायथाइनिफ्रायनो बिपिएफ पार्टीनि पलिटिकेल केरियारा डिस्ट्रय जाबाय आरो बिपिएफ पलिटिकेल पार्टीखौ स्टेन्ड खालामनो थाखाय ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेराव आरो रावबो स्टेन्ड जानाय नंला। बेफोरबायदि गोबां माखासे बाथ्राफोरखौ लानानै 2020 बिटिसि बिसायख'थिनि उनावहाय बिपिएफ पार्टीया बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो सुजुग आरो सुबिदा मोनैनिफ्रायनो बिपिएफ पार्टीनिफ्राय गोजान जानानै सिरि बहाबा थाखुमानानै थानायखौ जों नुदों आरो बैफोरबायदि सुबुंफोरा ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों फिन बिपिएफ पार्टीनि पलिटिकेल केरियारखौ पलिटिकेल प्लेटफर्माव स्टेन्ड खालामनो थाखाय माब्लाबाबो बाथ्रा बुंबोदिया आरो बाथ्रा बुंनो थाखाय बिसोरो ओंखारबोदिया आरो बेफोरबायदि माखासे सुबुंफोरखौ बिपिएफ पार्टीखौ सापर्ट खालामग्रा माखासे इन्टेलेक्चुएल लिडार्स दैदेनगिरिफोरा लाफा लाफा माखासे पलिटिकेल केम्पिं खालामहैदोंमोन। बै बिपिएफ पार्टीनि माखासे इन्टेलेक्चुएल लिडारफोरनि मुंखौ बे भिडिअनि गेजेरजों आं लाथ'लायला। दा बुंनो गोनां बाथ्राया नैबेसो। जाय समाव बिपिएफ पलिटिकेल पार्टीनि पलिटिकेल केरियारा जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव जोबस्रांलांनायनि मोनसे अबस्थायाव फैदोंमोन, बै मोनसे गाज्रि अबस्थायाव थानाय बिपिएफ पार्टीनि जा पलिटिकेल सिस्टेम, बे गाज्रि पलिटिकेल सिस्टेमखौ नुनानै बिपिएफआव थानानै दाना जाग्रा जायफोर सुबुंफोरा बिपिएफखौ एंगारनानै साइड जानानै सिरि सिरि जनानै थादोंमोन, बै माखासे सुबुंफोरा 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों बिपिएफ पार्टीया देरहाखांनानै बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ दाखांनायनि उनावहाय बै आखुनि माखासे मानसिफोरा माखासे बिपिएफनि लिडार्सफोरनि उन सिगां आगसि आगदा थाम्फैफोरबायदि लाजिया फांजिया खारथिंलाबायनानै बहाबा मबाइल केमेरा हमबायबायनानै लाजिया फांजियानो उन उन खारफालाबायबाय थानायखौ जों दिनैयो नुनो मोनगासिनो दङ आरो बैबायदि माखासे सुबुंफोरा बै दानि स्टेन्ड बिपिएफनि लिडारफोरनि उन सिगां आगसि आगदा थाफाफिननाय लोगो लोगोनो बिपिएफ पार्टीनि पलिटिकेल जा मोनसे सिस्टेम, बे सिस्टेमा 20-30% डाउन जाखाबाय।